खुलुमबाय बयखौबो, हेपि दिवालिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि जासिहरनाय थाबाय। बिश्वनाथ जिल्लानि एक्स बिल्टि वेलफेयार ससाइटि आफादा खौरां बिजोङाव माखासे बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांमोननिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मिथिना लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बिनि उनावहाय नोंथांमोननि गोसोआव मा साननाय सोमजिदों, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायब्लानो जाबाय। जे दिनैहाय नांगौबाल' संगथनखौ नागिरो सोरबा सोरबा लिडारफ्रा, खिन्थु नाङाब्लाथ' जोंखौ खबर लाग्रा मानसि गैया। एक्स बिएलटिखौ रावबो सोरजियाखै, जोंनि हाग्रामा सारासो सोरजिनाय, सारासो सोरजिनाय। बे बुस्थुआव दिनैहाय एक्स बिएलटिनि सापर्टखौ मानो नांगौ जाखो? रायजोफोर, दा आंनि बे सुंद' भिडिअखौ जाहाथे रायजोफ्रा जोबजासिम नायलाङो। आं जाबाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एक्स बिएलटिनि आफादगिरि। दानिसो बुंलांनाय बिथाङा जाहैबाय आंनि नेहाथारि। दा बेवहाय आं बांद्राय बुंनांगौ दं होननानै सानासै। आं माखासे खोथाखौ खोब माने माबा खालामदों, अनुभब खालामदों जे दिनैहाय नांगौबाल' संगथनखौ नागिरो सोरबा सोरबा लिडारफ्रा, खिन्थु नाङाब्लाथ' जोंखौ खबर लाग्रा मानसि गैया। खार'ना जाहैबाय एक्स बिएलटिखौ रावबो सोरजियाखै, जोंनि हाग्रामा सारासो सोरजिनाय। बे बुस्थुआव दिनैहाय एक्स बिएलटिनि सापर्टखौ मानो नांगौ जाखो? सोरनो नांगौ? दिनै एक्स बिएलटिनि सापर्ट नागिरनानै जे एक्स बिएलटिखौ दिनै सोखावला सोखावलि खालामनो नागिरदों, हर सान गिदिंलायनानै सोरनिबा माबा सापर्टार नागिरनानै, सापर्ट नागिरनानै सिगनेसार लानो नागिरगासिनो दङ। बेफोरो नमसाव गोग्लैयोना गोग्लैया? जुदि चिफ सारमोनहा, फैलाव सारमोनहा, प्रेस सारमोनहा, सोरबा रिहन सारमोनहा नैबे आंनि बिबुंथिखौ जुदि नायफ्लाङोब्ला आं बिथांमोनखौबो बुंगोन, बे खोब अयनाय जादों। जों संगथन हिसाबै बेखौ जों सैज' खालामनो हायाखै, जाहाथे बिदि जानो मोना आरो बेबादि मानसिनो जेबो बिबान होनो मोना, बेखौ जोङो खावलायो सारमोनखौ। बेबादि लिडारखौ जोंनो नाङा, खारन जोंनि जाम्बा जाम्बि जाम्बा गोजा एक्स बिएलटिया बे जाम्बा गोजा मानसिफोरखौ सानैखौ क'क्राझाराव लांनानै बिथाङा गोदान राइटिं पेड खालामदों एक्स बिएलटिनि। बेनिफ्राय जेबो रोंथारै मानसिफोरखौ प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बानायदों। बेनिफ्राय गासैबो जोंनि संगथननि माखासे सिगनेसार खालामदों, गावसोरनो खालामदों, रावबो संगथना बिसोरजों सापर्ट गैया। बिथांमोनहा गावसोरनो सहि लिरदों, गावसोरनो सोरनोबा होनो होननानै थांदों, सोरनोबा होनो होदोंना होआखै खिन्थु जों बेखौ मिथिया, खिन्थु बे खामानिखौ बिथांमोनहा मावदों। दा बियो बे खामानिखौ मावनायनि खार'नावनो आं सारमोनखौ बुंगोन, सारमोनहा जाहाथे एसे सिन्था खालामो। बेबादि मानसि थायोब्ला सोरबा बिपिएफबो थानाय नङा, सोरबा एक्स बिएलटि थानाय नङा, खारन जोंहा मावनांगौ जोबाखै। मैया दाखालिसो धेखे नांनानै जोङो इलेकसनाव खुनुरुखुम जों देरहाबोबाय, फैलाव सारखौ देरहाहोबोबाय जोङो। गाबोननो जुदि गुलाय गुजाय जायोब्ला आरो दंबावो इलेकसना, एमएलए नि खोथा फैगोन आरो बिनि उनाव बिपिएफनि खोथा फैबावगोन। होमबा दिनैनो जुदि बेबायदि सेरखाय बेरखाय जुदि गासिबो सोरलां बोरलां जाजोबोब्ला, गावजों गाव नांलाय खमलाय जाजोबोब्ला, पार्टिया गावजोबोब्ला जों बिपिएफखौ बोरै लाखिगोन? आंनि खोथाया बे, बिपिएफखौ बोरै लाखिनो हागोन जों? बेबादि नेता थायोब्ला जायगाया गेसाव जायो होनना मिथिखायो। बेनिखायनो आं सारमोननिसिम मोनसेल' रिकुवेस्ट जे जाहाथे बे खामानिया जानो नाङा आरो जानो मोना। आं बेखिनिखौनो बुंबाय। सारमोनहा जाहाथे अन्नानै बेखौ एसे थागिदा लायो आरो जोंनि एक्स बिएलटिया मालाबाबो गावस्रानो मोननाय नङा। जुदि गावस्रायोबा मा खार'नाव गावस्रागोन, बेनि खार'नखौ जोंनो नांगौ। आरो जुदि गावस्रायोब्ला दिनै हयथ' बिपिएफआबो गलाय गुजाय जानो हागौ, माबा मोनसे रिएक्सन जानो हागौ, बेखौ जों थोंजोङै नुहुरनाय। बे खार'नावनो आं बेखिनि खोथाखौ बुंनाय जाबाय।